12 मुंख्लं गोसोखां बोसोरारि जोलुर जोबथा बादायनायाव डिमाकुसि अर्गेन क्लाबनि देरहासार। थांनाय बोसोरफोरनि बादि देग्लायबो खाग्राबारि एबसुनि बानजायनायाव लोगोसे खाग्राबारि गेलेमु आफादनि दैदेननायाव 12 मुंख्लं गोसोखां जोलुर बादायनाया दिनै जोबथा। बे जोबथा बादायनायाव बादायारि जोलुर दोलोआ गरेसर टाउन क्लाबनि हेंथायै डिमाकुसि अर्गेन जोलुर दोलोनि गेजेराव जायो। जोबोर मोजाङै गेलेनाय दिन्थिना नायगिरिफोरनि गोसोखौ गोजोनग्लाय होनो हायो। जोबथा जोलुर बादायनायखौ बेखेवना होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। मख'नो गोनांदि मुंख्लंफोरनि अराय गोसोखांथि महरै खाग्राबारि एबसुआ गांसे 12 बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां ट्रफी मुंनि खुगा लाइसि बेखेवो। बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा गोजोन खौसेथिनि थाखाय बेलुन आरो फारौ बिरहोजेनो उदालगुरि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि बाबुल बर'आ। खाग्राबारि दखरा एबसु आरो खाग्राबारि स्पर्ट्स एसोसिएशननि बे जथाय बानजायनायाव 12 बड'लेण्ड मुंख्लं बिथांमोननि मुङै देग्लाय 29th एनुवेल स्पोर्ट्स जे माने फुटबल कम्पिटिशन बेखौ खुंदों। बोसोरफ्रोमनि बादि जारिमिनारि बे जि मोनसे बादायलायनाय जि हाबाफारि बेनि गेजेरजों मुंख्लं बिथांमोननि जिखिनि बिहोमा, बिथांमोननि जि कन्ट्रिबिउसन, बिथांमोननि जि आत्मबलिदान बेखौ समाज आरो हारियाव जुगामि खालामनायनि मोनसे दखरा एबसुनि मोनसे गिदिर इनिशिएटिभ। आरो बे जि खाग्राबारिनि बे गेवलां फिल्डआव जानाय बे बादायलायनायखौ दिनै सा सानजा भारत आसाम आरो बड'लेण्डआव रावबो मिथियै गैया। दा बेखायनो जोबोद खस्थ'नि गेजेरजों गोब्राब नाजानायनि गेजेरजों मुंख्लं बिथांमोननि जिखिनि हाबा मावलांनाय इयुन जोलैनो समाज आरो हारियाव मिथिहोनायनि बे मोनसे प्रसार खालामनायनि बे मोनसे मेजर इनिशिएटिभ। आं खावलायो जे बेबायदि जि इनिशिएटिभ उननि समाव बिनिख्रुइ आरो साबसिन साबना हामना जों खालामनो हाथों। बड'लेण्ड दाबिनि बे सोमावसारनायजों बिथांमोननि जि आद्रा सिमां दंमोन दिनै बिटिसि आरो दिनैनि बिटिआर, बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों बर' पिस एकर्डनि गेजेरजों सिमा बारायनाय, गहपुरसिम सिमा बारायनाय आरो लोगोसेनो जोंहा कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्यु, बर' कसारि काउन्सिलाव नटिफिकेसननि जि मेटार दङ, स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन, कलेज प्रभिन्सियेलाइजेसन, बे गासै मेटारा दिनैनि समाव मावफुंजानायनि जि मोनसे जों लामा मोनबाय। थारैनो मुंख्लं बिथांमोननि जिखिनि नाजानाय, बेखिनि आत्मबलिदान दिनै नङा गाबोन जोङो मोगथाङाव गासैखौबो रोखा रोखा जाफुंहोनायनि थाखाय हाबा मावलांनांगोन। फुटबलनि गेजेरजों जोंनि केरियार दानाय, जों गावखौनो गायसननाय आरो जोंनि ओनसोलाव मोनसे जावरिखांनाय जि मोनसे थासारि फैदों, गोजोननि गेजेरजों बिजाब फरायनाय, सोलोंथाइ लानाय, गेलेनाय, हारिमु बायदि बिथिङाव जिखिनि थासारि फैदों, थारैनो बेयो जोंनि थाखाय मोजां मोनसे सम। आरो बे समखौ बर' हारिनि साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्लाया होसोनानै हाबा मावोब्ला जों जिउआव जाफुंसार जानो हागोन। आङो मिजिंथियो जे खाग्राबारिनि बे इभेन्टनि गेजेरजों खौसेथि, अनलायनाय आरो गोरोबलायनाय जोंनि गेजेराव मजबुत जागोन। आं बेखौनो मिजिंथिबाय। गोजोन्थों। आन्डार 13 जि फुटबल दुलाराय बर' फरायसा आफादा जि खुङो, बियो 2 अक्ट'बरनिफ्राय बाटासिबुर मिलन हाइ स्कुलाव बियो जागायगोन आरो 10 अक्ट'बराव चिरां जिल्लायाव बिनि फाइनाल गेमा जागोन। दा बिनि थाखाय गासैबो जिल्लाफ्रा अलरेडि प्रिपेयार जाबाय। गासै 18 जिल्लाया 18 डिस्ट्रिक्टआ बेयाव बाहागो लागोन आरो बिनि गेजेरजों जोङो मोजां जेनेरेसन दानो हागोन होननानै जों मिजिंथियो।